सोलोंथाइनि बिसय दिनैसै बोसोन बिजाब टेस्टनि टेस्ट आङो फरायनो गोबाव जायो बुंलांनायसोल' बुंनाय जाबाय शिक्षा आरो बुद्धि आरो गियान नैबेखौ बायनानै ला नोंखौ दाफां शिक्षा बुद्धि खायदा आदब बे देन्जार बे आदब खायदाया बे खामानिनि जाहैबाय नों मावनानै बोरै मावनानै मा आबाद दिहुनगोन शिक्षा जाबाय नों सोलोंनाय लेखा गोसोआव लानाय रोंबाय नों गोसोआव लाङोब्ला नोङो जौगाबाय नोंखौ दाफानो नों बेखौ दाहगा नों सोलोंथाइखौ ला सोलोंथार ओमफ्राय आरोबाव बोसोन बिजाबनि सारिनि टेस्टआव बुंनाय जाहैबाय आं बेखौ फरायनायसै दे फरायनोसै आं बेखौ सारिनि टेस्ट आं बेखौ एसे मुखास्त गैया सारिनि टेस्ट ओरैबायदि बुंनांगौ रक्षा কৰিবলগীয়া সকলো বস্তুৰ মাজত সকলোতকৈ তোমাৰ হৃদয় অতিকৈ যত্নৰে ৰক্ষা কৰা रक्षा खालामनायनि गेजेराव गासैनि गेजेराव जोंनि मोदोमनि गेजेराव जोंनि जिबनखौ बांसिन जोथोन खालामनानै नोङो रैखा खालाम जिबना माजों रैखा जागोन अबसे नोङो सोलोंथाइ सोलोङोब्ला रोङोब्ला नों साख्रि मोनोब्ला बेजोंबो रैखा जाबाय आरो लोगोसे नोङो थिय'ल'जि फरायबाय रोंबाय रोंगौथि जाबाय नों बेजोंबो रैखा मोनबाय आरो मोनसे नों खामानि दामानि आदब खायदा एग्रिकालचार जों बेजोंबो रैखा मोनबाय खिन्थु सबसे इसोरखौ मिथिनाय सिबिनाय खुलुमनायजों नों बांसिन रैखा मोनगोन नैबे खायदाखौ लानानै जों ओरैबायदि सानो हागौ आङो बे बुजिगासेयाव बेफोरखौ आङो मावलेले सोलोंले बै उननि बुजिगासेयाव आं बेखौ मावहैसिगोन आहा जों मानसिया खेबनै बुजिनो मोना खेबसेयावनो खेबसेल' नों बुजिगोन जोङो खेबसेल' बुजियोब्ला नों खेबसेयाव नोङो गावखौ गाज्रि माबा गुवार लामायाव हगारना लायोब्ला बरबाद जायो ना मा जागोनलाय बरबाद जायोब्ला मा जागोन आरो नों बे खेबसे दा बुजिगासेयावनो खेबसेयावनो नोङो खेबसेयावनो मोजां जानो मोजां सोलोङो मोजां रोंगौथि खालामनो नाजानांगौ सेस्था खालामो फरायनाय आदब खायदायाव अनेक दङ फरायनाय आदब खायदा आंनावबो आदब खायदा दङ अबसे आं नङा बे मानसिफोरनि आदब खायदाखौ आङो एसे गोसोआव लादों जोंनि जि आफा दङ बे सोंनाय उत्तम एमएलए मिथिगौना फरायना बियो सानाव बे सात्रफोरखौ बे लिडार नालाय नायो बुङो फरायनाय टाइम गैया खिन्थु बे मा बुङो नोंसोर मानो फराया मारै रोङा होनना बुङो एसेबां फरायो गोसोआव थाले रोङाखै नोङो एसे बुजायदोंब्रा खोन्थादो माबोरै फरायनांगौ होनना माने बियो सादुफोराव थांनानै एसे जाहोन लोंहोन खालामनानै बे उत्तम एमएलएआ ओरैबायदि फोरमायदों नोङो लेखा फरायनांगौब्ला निजोमथाय जेबो शब्द गैयैयाव नों फराय आङो हरनि 12टा 1टा 2टा आं बेयावसो लेखाखौ फरायो उत्तम एमएलएआ बुङो गोदोथ' लेंथन संनानै हरावसो फरायो आरो नोङो निजोमथायाव फरायोब्ला गासिबो नोङो गोसोआव थाजोबो आंनो बे जोंनो बे बाइबेल स्टाडि खालामोना मालाबा खालामनायाव बे गोरलै गोरलै गथ'फ्रा दावराव खालामफैला गैलेबो गोसोआवनो थाया मा बुंदोंमोन मा बुङाखै गैले आरो गोसोआव लानो हाया जेब्लानाखि रावबो गैया निजोमनो हारसिङै जेबो शब्द गैयाव फरायबाय नों गोसोआव थाबाय बेबादि आरो बेबायदि टाइमाव लेखाखौ फरायनांगौ अब्ला नोङो गोसोआव थागोन माने आदब खायदा बेबायदि ओमफ्राय जोङो साफ्रोमबो मानसिया सर्बश्रेष्ठ जों गासैबो बे बुहुमनि जोङो थागिबि आरो जोंनो मालिकखा बे पृथिबियाव ओंखायनो जों हायै जेबो गैया जों इसोरनावसो बिनांगौ बेनिखायनो नैबे बोसोन बिजाब 22नि 6 मिथिगौ फरायनो हानायाव लाइमोन बैसोआव फरायनो हानायाव 5 बोसोरनिफ्राय जायो दे 5 बोसोरनिफ्राय बे
सिंग्रिया बा सेंग्राया 15 बोसोरसिमाव बेनो गार्जेन नांगौ, गार्जेन हारसिं बे हाया। अबसे दा थांलाय फैलाय बिदि खालामो, बिदि नांगौ। माने बे फार्स्ट बोसोरनिफ्राय नों 15 बोसोरसिमाव नों कन्ट्रल खालामोला बे सेंग्रा सिंग्रिखौ बे निश्चय बे रोंगोन, गियानि जागोन। माने रावजोंबो बे गाज्रि मानसिजों लोगो लाहोनो नाङा। जुदि बे गाज्रि मानसिजों लोगो लाहोबाय गेलेयो, माखासे गाज्रि थायोना, खुला खुलि थायोना, बिसिनि जानाय सोबनाय लोंनाय खोथा बाहायनाय अस्ट्रेलिया खोथा अनेक रोखोम नैबेफोरखौ बियो खोनाला मिथिला बेबायदि सर' खालामगोन, अब्ला बे गाज्रि जाहैबाय। बेनिखायनो फार्स्ट बोसोरनिफ्राय 15 बोसोरसिमा बे गथ'खौ कन्ट्रल लानांगौ। जेब्लानाखि 15 बोसोरसिम कन्ट्रल लानो हाबाय, ओजोंहाय 15, 16, 17, 18 बायदि बे गार्जेनखासै। दा बियो न'खर सलायनो हाबाय, मोनसे लिडारशिप बियो सलायनो हाबाय, दैदेननो हाबाय, बेखौ सिन्था गैला जों नों हगारदो। नैबे फार्स्ट बोसोरनिफ्राय नों 15 बोसोरसिमा बिराद दायथ' लानांगौ बिमा बिफाया, न'खरनि बिदा बिनानावफ्रा बेखौ लानांगौ। नङाब्ला गाज्रि बारहावा हाबगोन, भाइरास हाबगोन। दा आजिखालिथ' बिराद जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफ्रा बिराद भाइरास हाबनानै दंसै, ओरैबायदि जालांदों आरो। ओमफ्राय जुदि जोङो बेबायदि मोजां मावबाय, मोजां खालामबाय, शिक्षित जाबाय, रोंबाय, ओमफ्राय दस्राखौबो लाबोबाय। जेनेबा दस्रा लाबोनायाव आङो दा 35 बा 25 जनसो आङो स्टुडेन्टफोरखौ थिलिजआव फाथायबाय। फ्रायानो मोजां जाबाय। माखासेया एबिनिडिसि मावबाय, माखासे नै देग्लाय प्रमटार मावबाय। दा जोंनि थाइखा जरा एरियायावनो बियो, जानो हागौ नोंथांमोनाव फैयाखै नामा, मालाबा फैनो हागौ। सुबुं सात होनना बुंनाय, दा बिथाङा फ्रि माबायावनो फरायनो मोनदों, थिय'ल'जि नर्थ इस्ट रिजनाव हरदों आङो। बियो दा प्रमटार मोनबाय, डिग्रियावबो बिए बियो, ओमफ्राय माबायावबो बिनि माबाया इन्टारभिउआवबो प्रमटार इन्टारभिउआव फार्स्ट डिभिजन सेलेक्ट जादों, ओरैबायदि। दा बियो ओरै दा नै दिनै क'क्राझाराव दङ, बे क'क्राझाराव 4 मण्डलि गेलेहैदों बियो। जुदि बेबायदि मावबायब्ला आरो नोंबो जाबायब्ला जोङो दानेलनि 12नि 3 फरायसा गोबां मानसिखौनो धार्मिक खालामबायब्ला आरो नोंबो धार्मिक जाबायब्ला, मोजां लामायाव लाबायब्ला, आंल' नङा जों बयहाबो पावार दं, क्षमता दङ। बोरा आशीर्बादा खिरिथिया बे न'खरांनि हाथरखि बायदि जोंगोन होननाय दं बेवहाय। न'खरांनि हाथरखि बायदि जोंगोन, प्राइजआ जोंगोन। जों बयबो नाजानांगौ आरो जों बयबो हास्थायनांगौ। आरो जोङो इसोरखौ खुलुमबाय, फोथायबाय, सिबिबायब्ला जोंनाव मोनसे बिसार, मोनसे द्वन्द्व आयगा गैलिया। रमिय 8नि जों 1निफ्राय 3सिम फरायब्ला मोनो, जोंनाव खुनु द्वन्द्व आयगा गैया, बिसारा गैया। बियो फ्रि, बे सोरगोनिखासै, सोरगोनिखासै। ओमफ्राय जोङो जुदि सोलोंबाय, रोंबाय, गोजौ थाखोआव थांबाय, हाबाय, दा बे मानसिया मा जाहैगोन, मा होनना बुङो, जहनि 15नि 7-8 फरायदों नोंथांमोना, बियो फिथाइ थायबाय, फिथाइ। जेरैबायदि नोंथाङा थाइजौ गायब्ला फिथाइ मोनजायो, ओमफ्राय बेबायदिनो जोगोनार, खुमब्रा गायब्ला फिथाइ मोनजायो, ओमफ्राय बेबायदिनो दाथ' मा होनना बुङो नैबेहाय नैबे अनेक रोखोम फिथाइ नैबेखौ मोनजाबाय। दा नैबे नोङो रोंनानै जुदि नोङो डिग्रि जाहैबाय, फुराट जाहैबाय, नोङो फिथाइ थाहैबाय, फिथाइ। दा जेरै आं दहाय बुंबाय, प्रमटार मोनबाय, एबिनिडिस मोनबाय, बे फिथाइ थाहैबाय। बेनिफ्राय नैबे गितमालानि 128आव दङ, 1-2-3 फिथाइ थायबाय, बे रोंबाय नालाय, गोरों जाबाय नालाय, बे फिथाइ थायबाय। माने नोंबो रोङोब्ला माखासे मानसिखौ नोङो फोरोंनो हाबाय, प्रसार होनो हाबाय, रोंगौथि जालांबाय, बैसोर फिथाइ थाहैबाय। नै बेबायदि आरो सेसन बाय सेसन, स्टेप बाय स्टेप बेफोरबायदि। दा जोंनि सेसन बे जोंनि स्टेपआ दा जोङो जोबहां जाबाय, थेवब्लाबो दाबो जोङो बेबायदि फोरोङो, थिनहरो। दा नोंथांमोना बे पजिसनखौ दानि लाइमोनफ्रा
सोलोंनानै बे पजिसनखौ बे स्टेपखौ दा लानांसिगौ आरो दा लानांगौ नङाब्ला उननि जेनेरेसनाव नोंसोर मा जाहैगोन बेखार जाहैगोन ना बेखार रोंगौथि गैया जाहैगोन ना ओंखायनो दानो बेबायदि स्टेपखौ लानांगौ अब्ला बेबायदि फिथाइ थायनाया जाहैगोन आंनि माबाया उनसो जालांबाय नै बुंनांगौआ मा होनना बुङो नैबे जुबुलिनि बिसया उनसो जालांबाय जुबुलिनि बिसया गोथारथिनि बिसयखौ आं मोनसे बुंनो सानबावो बेवहाय एसे थालांदों नैखिजाय दस्राजों लिरदों माने बे थिनहरजानायावथ' जोबथा मुगायाव भगवती प्रसाद होगोन मागोन ओमफ्राय बे खोथाया आं दहाय बुंबाय मुथिनि 10 40आवबो दङ भगवती प्रसाद होनाया ओमफ्राय 2 जहननि 1 गयदा 12 दङ आं कलमजों लेखाजों आङो लिरबाय इसोरनि रावखौ खिन्थु कलमबो गैले लेखाबो गैले लिरजोबनांगौला पृथिबियाव जायगा थोआमोन बेनिखायनो दरखार जायोब्ला आङो नोंसिनि खाथियाव खुगाजों खुगा रायलायगोन नै नोंथांमोना बेखौ खोनाबाय नामा फरायबाय नामा 2 जहननि 1नि 12 फराय 3 जहननि 1नि 12 11 फराय बे एखे खोथाखौ लिरदों नैबे बोथोरा दा फैबाय बे जोबथा मुगायाव बेखौ इसोरासो बुंदों खिन्थु बेखौ जिसु बुंनाया सिगां थांबाय बियो आंबो मिथिया रावबो मिथिया होननाया दा सोरगोआव थांनानै आं गोदान नियम गोदान आयदा हरगोन होननानै इसोरनियाव थांनानै इसोरा बेखौ दा थुनहरबाय बुंहरबाय दा इसोरनि गोथारजुगनि जुग नै दा फैबाय बे जुगखौ दा इजराइलफोरा लांसिगोन दा एसे उनाव बियो उन सिगां दं खोथाया दा साथामजों सासे इसोर बियो जिसुआबो इसोरनिखौ बारस'वा इसोराबो जिसुनिखौ बारस'वा गावबा गाव भाग दं आरो भाग बेबादि